हेल' लोगोफोर गुड इभिनिं लोगोफोरनि आं खान्थाल फिसा लाबोदों नै गोमोन आरोना लोगोफोर बायनानै लाबोलायबाय आं 20 थाखानि माबा हाजारि खान्थालनो आरोना लोगोफोर माबा हाजारि खान्थाल फिसा जाद माबायदि जायो जानाय नायसै बायनानै जायाबानो उपाय गैयि जादों रेवायाबो बुरजा दं फिसा फिसा रेवाया फैदो रोजोब नै लोगोफोर नै फिसाबाबो बिराद रेवाया दङआनो जानोसै फैदो जाफैदो जानोसै लोगोफोर बरिया गोथावखालाय लोगोफोर मोननांगौब्रा बेगरखौ बेगरा दोनखादो 6टा 7टाल'